चेनेलखौ खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। दा जोङो बे पालसिगुरि गणेश फुजा श्री श्री गणेश फुजाखौ देग्लाय जिद'थि जोनोम सानाव जिहेतु जों गणेश फुजाखौ 7 साननि थाखाय फालिनो थाखाय लाहार फाहार खालामदों। नोंथांमोना बोसोरै बोसोरै खुंफुंनाय जायो नामा? प्रत्येक बोसोरावनो बे सरस्वतीनि सानसे आगोल सानसे आगोल गणेश फुजाखौ जोङो प्रत्येक बोसोरावनो 7 दिन लायो। सानबेसेनि हाबाफारि होनदों? 7 साननि। ओरैनो दरसे गामिजोंल' ना गुबुन गामि? दा बे गणेश फुजायाव 13थि गामि लोगो नांफानानै दङ, जेरै खासिबारि, लावरिपारा, मानास सेरफां होनो लांदापारा, अक्सिगुरि, सिमलिगुरि, मान्दारगुरि, हादान, खान्थालगुरि, नगापारा, अदालगुरि गासिबो उरां बस्ति 13था गामिजों जों बे गणेश फुजाखौ उदालगुरि दं। उदालगुरि दंफैयो 13था गामि। पालसिगुरि गणेश मन्दिर। गिबि सानखालि बेखेवगिरि हिसाबै सोर आलासि हिसाबै फैगोन? गिबि सानखालि जोंनाव बेखेवगिरि हिसाबै जों लिंहरदों मानगिन्द्र EM राकेश ब्रह्म सारखौ। बिथाङा मेथाइबो खनगोन, बेखेवलांगोनबो। जोबथि सानखालि जोंहा आलासि महरै दङ, माने गिबि आलासि हिसाबै दङ मानगोनां सालबारि समस्तिनि TCLC चेयारमेन बिनद मोसाहारि सार। लोगोसे हांख्रायनानै लाबोदो जोङो थांनाय बिसानि देरहासारनो हानाय सेथि बान्था मोननाय लाइथुन बसुमतारी बिथाङा फैगोन। लोगोसे गुवाहाटीनिफ्राय फैगोन सारियालि खनग्राया गुवाहाटी सारियालि खनग्राया कमला सरगियारि। नोंथांमोना गासै रायजो राजानि सिगाङाव मा मेसेज हरगोन? दा जों बेखौनो मेसेज होनो लुगैयोदि जोङो हाग्रा ओनसोलजों मानास सेरफांजों जिहेतु नांथाबना थानाय हिसाबै जों बयबो ज' जानानै बे 13 गामिया गोसोखांनानै जे जोंनि ओनसोलाव मैदेरफ्रा गोबां अयथासार खालामोमोन। दा बेखायनो जोङो गोबां सावरायनानै जोंनि बे गणेशखौ लायोब्ला जाहाथे जोंनि ओनसोलाव मैदेर अयनाय खालामनाय माबा मोनसे जों रैखाथि मोनगोन होननानै जोङो आखायाव लादोंमोन। दिनै निस्सय जोङो गोबां गुन रेहाय मोनबोदों बे फुजा होनायनिफ्राय। जोंनि गामि ओनसोलफ्राव एसे एनै अयनाय खालामनायफ्रा, मैदेरनि अयनाय खालामनायफ्रा गोबां बासायलांदों। बे 13था गामिनि गणेश फुजानिनो आं सासे आफादगिरि हिसाबै आंखौ जिहेतु 13था गामिया सायख'नानै जिहेतु आफादगिरि सायख'नाय लेखा आङो 2 बोसोराव आगान सुरबाय। बे 2 बोसोरनि गेजेराव आं जिखिनि बिबानखौ लानानै रायजोफोरनि हेफाजाब मोनदों, जोबोद मोजांखौनो मोनबोदों। 13था गामिया दिनैसिमबो जोंनि रायजोफोरा खौसेयैनो दं। बेबायदि खौसेयैनो जों फालिबाय थानो नाजाबोबायबो थादों आरो नाजाबायबो थागोन। ओरैनो मा दिन्थिफुंनो आखायाव लादों? जों दिन्थिफुंनाया जाहैबाय, जोङो गिबि सानखालि जोंहा जोंनिनो रेन्जार सार फैगोन भुयापारा रेन्ज अफिसनिफ्राय। बिथां कामेस्वर बर' सारा फैनानै जोंनि माखासे दिन्थिफुंनाय हारिमु मोनाबिलि दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ बिथाङा मोजाङैनो जोंनो मैया मेसेज होदो। मैया सारखौ लोगो हमनानै जों सावरायदों। सारा अकेखौनो बुंदों आरो सारा जोबोद मोजां जोंनो कमेन्ट हरदों। बे कामेस्वर बर' सारनिया कामेस्वर बर' सारा फैनानै जोंनि हारिमु देंखो मोनाबिलिखौ बेखेवनानै, गावबो कालसारनि मानसिखा, गोबां गोदै देंखो बोनो हागौ आरो बे हिसाबै सारा गावबो खनगोनाखौ जोंनो माबा हरदों आरो कमेन्ट हरदों। मेथाइ रोजाबगिरि बिथाङा मेथाइ रोजाबगिरिया जोंनिया फैगोन बागानपारानिफ्राय फैगोन। आरो जोंहा ओरैनो बरमानि दं सासे, बरमानि साहानि आरो बिथांमोना फैगोन। जों हांख्रायनानै लाबोदों। गणेशखौ जोङो बे 13था गामिजों लोगो नांनानै जों खुंफुंनाया जाहाथे खेथि बाथि अयनाय खालामनाय आरो न'खर बां सिफायनाय, सोरनिबा माइ बाख्रि बोफायनाय, सोरनिबा आरो दंफां लाइफां सिफायनायनि खार'नै जों बे 13था गामिया गासिबो खौसे जानानै थारमाने बे फोरबोखौ जों खुंनाय जायो आरो बोसोरफ्रामबो खुंनाय जायो। थांनाय बोसोराव माबायदि खुंनाय जादों? थांनाय बोसोराव कर'नानि लकडाउननि थाखाय जों साननैनि हाबाफारि लादोंमोन आरो साननैनि हाबाफारि। देग्लाय बोसोराव जोङो थारमाने 7 दिन फोरबो खुंनो लाफुंनाय जादों आरोखि।
नोंथाङा गाहाय दौरि हिसाबै गासै रायजो राजानि सिगाङाव मा मेसेज हरगोन होदों? आं रायजो राजानि सिगाङाव थारमाने जाहाथे बयबो अनलायनानै जोंनि रायजो राजा तेर'था गामिनिया जाहाथे बे फोरबोखौ जाहाथे जाफुंहोयो बेनिखायनो आं साबायखर बावबाय आरो सात दिनखौ बे तेर'था गामिनि रायजो राजाफोरखौ जाहाथे बे फोरबोखौ जाफुंहोगोन होननानै आं आसा थि थाबाय आरो आंनि दौरि फालनिफ्राय।